सिगांनो निउस रादाबगिरि बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननायखौ आं बावहरग्रोबाय। लोगोसे आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट इउपिपिएल बनरगाव ब्लकनि सिङाव थानाय वेस्ट मालिगाव प्राइमारिनि एसिस्टेन्ट सेक्रेटारि। आङो दिनै एसिस्टेन्ट सेक्रेटारिनिफ्राय आङो रिजाइन होनो सानबाय आरो होनायबो जाबाय। मानो होनबा आङो पार्टिनि खामानिखौ मावनो बानानै आङो हारसिङैनो बिन्दासै आङो आंनि जेनाखि न'खर खांनाय आंनि जेनाखि सोलिनाय बेफोरखौ सोलिनांगौनि सार्थ'आव आङो मावै दाङै आङो बिदिनो आङो न'खरखौ खुंलांनो सानबाय। मानो होनबा पार्टिनि लडखौ आं लानो बोबाय। बेखायनो आङो दिनै गासैबो मोनफ्रोमबो पलिटिकेल पार्टिनि गेजेराव आं निमाहाखौ बिहरो। सोरखौबा आङो पलिटिकेल पार्टियाव थानानै गुबुन गुबुन अपोजिसन हिसाबै गुबुन गुबुन पार्टिखौ आं अनेक रोखोम बाथ्राखौ बुंफ्लांबाय। दा बे हिसाबैनो आङो बिपिएफखौबो बुंफ्लांबाय। मानो होनना बुङोबा बिपिएफनियावबो आं निमाहाखौ बिहरगोन। बिपिएफनि जेनाखि सेन्ट्रेल प्रेसिडेन्ट मानब गिदिर हाग्रामा महिलारि सारनिफ्राय लानानै जेसेबां डिस्ट्रिक्ट ब्लक प्राइमारि दङ साफ्रोमबो बिथांमोन कर्मिमोननिसिमबो आं निमाहाखौ बिहरो। आरो लोगोसे इउपिपिएलनि सेन्ट्रेलनि मानब गिदिर प्रमद बर' सार आरो लोगोसे मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनि बा ब्लकनि आरो लोगोसे प्राइमारिनि गासिबनिसिमबो आं निमाहाखौ बिहरो। मानो होनना बुङोबा आङो दिनैनिफ्राय आङो खुनु पलिटिकेल पार्टि होननायजों आं लोब्बा गैला। आं न'आवनो जिरायनानै न'आवनो थानोसै। दा आंहा माखासे दुखुनांथाव बाथ्रा थायो। मानो होनना बुङोबा आंहा केसबो जोबै हिसाबै केसआव थांनाय फैनायावबो एसे प्रब्लेम जागासिनो दङ। आरो लोगोसे आंना देहायाबो पलिटिकेलाव ओंखारनानै पलिटिकेलनि खामानि मावनांगौनि जेनाखि सुबिदा आं बेखौ नुहुराखै। आंना देहाया प्रब्लेम, आथिङाबो दिनैसिम लेंग्रायैनो दङ। दा बेखायनो आङो पलिटिकेलाव थानानै गावजों गाव नांलाय खमलाय बा सोरजोंबा सुथुर जानाय आं बेखौ मोजां मोनाखै। आंहा दाखालि नै 15 तारिखआवबो कर्टआव थांदों। थांनाय मासनि 15आव सिटआव गाखोनानै बेयावबो आं हेफाजाबखौ रावनिफ्रायबो मोनथ'नाय जाखायाखै आरो फैगोन नैबे मासनि 15आव गाखोबावनांगौ। दा बेखायनो आङो पलिटिकेलजों लोब्बा लायालासिनो आं दिनै रिजाइन होनानै आङो आंनि गोसोखौ सान्थि सुथि जेरावखि थाया मानो गोसोबादि बिन्दासआव ओंखारनो हानाय, रावजोंबो नांलायनाय गैयै, रावजोंबो हिंसा गैयै, रावजोंबो बायदिसिना बखिजानाय गैयै बा रावजोंबो उनफिननाय लोगो लोगो सोंखारि जानाय, आं बेफोरबायदिखौ बानानै आं दिनै रिजाइन होनाय जाबाय आरो।